नै जोंहा बेरायहैनोसै बे दावलेट जुब देलायलाय बरायलाय देलाय खुलुमबाय मादैनि चेनेलाव बयखौबो बरायबाय होनलाय दे खुलुमबाय मादैनि भिडिअ बानायबाय मादैनि भिडिअ बानायबाय खुलुमबाय रायजोफोर मादैनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय होनलाय दे होनलाय दे खुलुमबाय रायजोफोर बेहायसो नायनानै दोननांगौ दा केमेरायावसो खुलुमबाय रायजोफोर मादैनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय मादैनि चेनेलाव बयखौबो फाथायहरबाय मा होनोमोनलाय सबबो लाइक खालामदो औ ना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम ओइ न' खाथियाव थिलायाव बाहागिफोरनाव बेरायहैनि फिसौजो गोदान मोननाय दङ आरोना जोंहा नायनायानो जायाखै आं गोबावथारसै मोननाया 5 मास 6 माससोआनो जाबायदां आबैया फैबाबो माने थांब्रब फैब्रब नालाय ओंखायनो गैया नायनायानो जायाखै दिनै नायथानसै आङो ओइलाय दा नायलांबाय था सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम सिदा थाबाय बार बिराद बार थाजाया रानसावसावनो नै नाम्बार फैगौ मा बेथ' जोंनि लालाखौ सोर मावाखै नै आंना बाहागिफ्रा बेसे मावथि बिहामजो बेबो आब' बाहागि गोजा जोंहा सुबा खाथिलायग्रासो आं थैबा देनां सुबा खाथिगोन मिनियो नालाय माबा आरो रायलायदोब्रा नङाबा मालाय जोंना मायानो होननो रोंबावोसो नै बियादैफोर खामानि मावगासिनो ओरै न' गोदान लुदों नालाय गोजौ गाहायसै जोंना नै गामिया बर्डारसो सानददिङा पाहार गोजौ गाहाय अजय अजयनि खानाया थाबा हाद्रिसो जानांगोन फैद' नै बारथार एखेबारे मालाय बिमायंमोनखौ बिबाजैमोनखौ लोगो मोननायखाय होथारदों नै फैबावा मालाय नै आयौ मालाय बिबाजैजों मोजां मोनथारदों जोंना बै गोदाना नै बिलाय खानायानो दाग्लोब दाग्लोबथार मालाय ना सना ना जोंना आबै गोदाना जोंना बेनो सनाया खानायानो दाग्लोब दाग्लोबथार मालाय ना लोखि आंना सनायानो आबै सनायानो नै मालाय खानायानो आयै मासे मोजां बोरो आगैखौ आयै आबैया नै जोंना आबै गोदाना खानायानो दाग्लोब दाग्लोबथार ना आबैना सनाना लोखियानो दिनैसो नुदोंना आबैया नोंखौ ना नायफैनोनो सोलाबथाराखैमोन फैबाबो ना आबै ना सोना गाबनोनो रोंथारा खय मास जाखोमोनलाय आय' खय मास जाखोमोनलाय खय मास जाखोमोन सारि ए 5 मास सारि सनाया नै आबै सना ना मालाय दोरसिया बिदाखौ मोननानै मालाय बिमाखौनो नांबावला दोरसि ओइ सोरजों थादों नोङो दादा इसोर नांला आंखौ नांला आं थांसै गिगि थांफिनसै नै हाजो गोजौनिफ्राय ओंखारफिनलायबाय मोनालायथारबाय बेरायफैनाया दुंब्रेबाय हनै आं संनो गदों बिजावजालि संनाय मोनजासिगोन आंहा दिनै गनायावनो गनाय सानसे गनायावनो गनाय गैला दालियाबो गोदौफावजोब्बाय ए मानि
아들이 바꿔서 당근을. खुयानो नांगौ जोब्बाय आंनाव बिबैखौ माबायदि नाहरगासिनो नालाय बिबैखौ नुबाय माबायदि खोथाना도 싹싹은 파산만 नाय नोंखौ बिबाजैजों मानो थाफाया होननानै आंनि साबस्क्राइबारा बुंबाय थायो नोंखौ आंजों मानो थाफाया मानो नोंजों थाफाया मानो हारसिं थानांगौ बिबोनांलाय होननानै नोंखौ बुंहरबाय थायो 난 하신 거야나. हारसिं थाया होनखाबाय आङो अफिसाव ज' थायो नालाय ओंखायनो थाफाया न'आव थायाना लजिं थाया आंनि बिबोनांखौ होनोना नोंसोर लजिं थायो होननानै थाया हारसिं थाया नालाय ओंखायनो थाफानाय जाया आरोना ज' अफिसावसो थायो आरो जोंनोथ' टाइम होबाय थानानै गावखौबोथ' ओरैनो टाइमखौ आगारनो हायाना ओंखायनो मालाय 어디서 봤어? 비브나. सामिलिखौ होनदों मानो थाफाया होननानै बिबोनां थानानै मानो थाफाया मानो हारसिं भारा लानानै थानांगौ बिदि सानो आरो भारा लानानै थादों सानदों भारा थायाखै अफिसावनो ज' माने थायो आरोना 아버지랑 굴리굴리 자그라만 하자. 아버지 고가라 막아야래. आंनानै बिबोनां उन्दैसिना बेनो उन्दुनोसै ओंखाम जाखांबाय गय जाबाय मोनाथारबायबो नै नुबाय माबायदि थाखोमादों बिबाजैया ब्लगार जानानैखि ओंखाराबा गयो नामा लाजि नांखारबाय थायाबा जायफ्रा ओंखारदावो बिसोरसो लासै लासै ओंखारबाय थाबा ओंखारलांनो हागोन ना तो दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो भिडिअ आगारनोबो बिराद जारला भिडिअखौनो आपल'ड खालामनो मोनाखै गाबोन दालाङाव बै लामा खाथियावसो थांनांगोन आङो बिसिबांबा गोजानावसो आपल'ड होनो भिडिअआनो आपल'ड जायाखै दे होनलाय मा माखौ बिहामजोनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होन दे साफाखादाब खालामोन मा साफाखादाब खालामोन मा होनो साफाखादाब खालामोन आयु नायनो थिनदोब्रा बयबो नाय दे होनदो दे दे आंनि बिहामजोनि भिडिअखौ बयबो नायथार दे आयसनाफोर आयंफोर औ नायदे बिमाया नै जोंना नायनो थिनलायलायथारबाय थ' दोनथ'नोसै